everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहाय नोंथांमोना आंखौ बिराद बुंहरदोंमोन ना साम'जों सबायजों संनाय भिडिअ लाबो आब' होननानै, बिनिखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि बुंहरनाय बायदियै आङो नै दिनैहाय जोंहा न'आवहा साम' ओंख्रि जाखानो नागिरदों नालाय साम'जों सबायजों संनो नागिरदों दिनैहाय। ओमफ्राय नै मादै फैदों, माने जोंहानि आलासि, जोंहानि मादै ओइ खाथिनिनो आरो सालबारिनि। ओमफ्राय दायो मादैयाबो एसे हेल्प खालामना होसिगोन आंनि साम' ओंख्रि संनायावहा। ओमफ्राय नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आंनि साम' ओंख्रि संनायखौ दिनैनि। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि, ओमफ्राय नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो जोबजासिम। ओमफ्राय नै दायो जोङो साम'खौ सायनानै लाग्रोनोसै। दायो जोङो नै मादैजों, जोंहानि मादैजों आंजों सायगासिनो साम'खौ साफा खालामनानै लाग्रोनोसै। एकदम हा सिङाव दै सिङाव थानाय माबा नालाय ओंखायनो माने साफा खालामनानै माबानांगौ। दायो जोङो साम'नि दाखोनफोरखौ गारनानै लाग्रोनोसै, बिनि उनावहा दानगोन, दाननानै सुनांगोन साफानो, दानना लानानै हुना लानांबाय एकदम मोजाङैनो। बिनि उनावसो संगोन आरोना बेखौ सबायजों साम'जों। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना, आङो दिनैहाय बोरै सङो नोंथांमोना नुलांबाय थागोन, नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै दायो सुखांबाय सायखांबाय साफानो हुखांनानै माने सुना लाबाय आरो। बिनि उनावहा नै दायो आङो एवगासिनो साम'खौ। संख्रि हालदै होनानै एवबाय नै बरियानो। दसे खोबथ'नांसिगोन ना खनसे? एसे थुबथा बेरोनोसै। नोंथांमोना गोबाङानो आंखौ बुंहरदोंमोन, माब्लाबानिफ्रायनो बुंदोंमोन आरो आं दिनैसो खालामबाय आरो नोंथांमोननि रिकुवेस्टआव बुंहरनाय माबाखौ भिडिअखौ। सबायजों साम' संनाय भिडिअ लाबो आब', मोजां मोनगोन जों बुंनायखौ लाबोबाथाय होनना बिराद बुंहरदोंमोन आरो आंखौ। ओमफ्राय आङो दिनैहाय न'आव जानाय फाजेनो माने नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरो आं संनायखौ। ओमफ्राय बेनो आरो, ओमफ्राय आरो दायो सोरबा सोरबा गोबाङानो बुंहरगासिनो अमाजों सबायजों संनाय भिडिअ लाबो आब' होननानै बुंगासिनो आरो। आरोबाव ओमफ्राय आङो सानदों आरो लाबोगोन लासै लासैनो। नोंथांमोननि रिकुवेस्टखौ लाखिनायाथ' जोंनि खामानि नङा होमबा। स' आङो बयनिखौबो लासै लासै बयबो बुंनायखौ माने मोनसे मोनसे लासै लासै होलांबाय थागोन आरो ना। स' दिनै आङो नोंथांमोन बुंनाय बायदियै नै सबायजों साम'जों संगासिनो दायो, बड' ट्रेडिसनेल ओंख्रै ना। हाइजें देदों इयाव होनो सबाय ओंख्रि साम'आव होनो थाखाय। स' नायलांबाय थादों नोंथांमोना बयबो जोंनि दिनैनि ब्लगखौ। आंनाथ' हासबेन्डआ जा खुसि जालायगोन दा साम' ओंख्रि संदों होनना मिथिबाथाय। साम'जों सबाय जानो होनखाबाय दंमोन बेबो, ओमफ्राय दिनैहाय मोनजासिगोन आरो बिराद मोजां मोनलायगोन इयो मिथिबाथाय। दायो नै ग्लब ग्लब गोदौबाय, ओमफ्राय सागं सानोसै दायो नै। पाक्रा होनना सागं होनायखौबो दा बुंलायगोन सोरबा सोरबा, बुंनाया जायाखै होननानै। जोंनिया बर'आव पाक्राबो होनो सागंबो होनो, जोंनिया मोननैखौबो होनो ना। ओमफ्राय नै दायो साबाय आरो सागं ना मा होनो। ओमफ्राय साम'खौ हरजासिगोन ना एसे नांगौ। ओमफ्राय नै इफोरखौ हरनोसै ना हरथ'नाङा? सागं साना लाग्रोनोसै आरो ना। एकदम ग्लब ग्लब गोदौबाय। ओमफ्राय दायो नै दंबावो जिरा। दा खोन्थादोंसै आं गथ'आ मादैया होजानो गिगासिनो, होथ'नाङा होनगासिनो। साम'खौ हरग्रोनांगौ नालाय इयाव। ओमफ्राय दायो साम' होखांनानैसो नैबेखौ होगोन नालाय, जिरा ओमफ्राय नै माबा देना दोनदों आदा हाइजें। ओमफ्राय दायो साम'खौ हरग्रोनोसै ना। मोनजासिगोननो दिनैहाय बेसेबा गोबावनि उनाव साम' ओंख्रै। एसे मोग्रो, एसे गोदौबावसै ना गोथाव जानाय बायदि। गोदौबाय थाबावथोंसै, ओमफ्रायो
बिनि उनावसो देना दोननायफोरखौ हरसिगोन आरो औ मस्ला गासै मोदोमो मालाय दायो नै जोंना मोनसिगोनानो सबाइ ओंख्रिया सबाइजों साम'आ मस्लाखौ हरनोसै नै मस्ला मस्लि देना दोननायखौ ओमफ्राय दुन्दियाखौ हरनोसै नै दुन्दियाखौ राबासो मोदोमोलै गोथावनो मोनबायानो आरो जानो हासिगोन नोङा ना एवबावनांगोन ना लाबोदोंमोन बाबाया दिनथ' जोंना बुधबाराव बाजार जायो नालाय सालबारि बाजार ना लाबोबाय ओमफ्राय नाखौ एवनोसै साम'जों सबाइ मोनबाय ओमफ्राय नाखौ एवबानो जानोसै आरो खोबाबना एसे दा माबा होबायना मस्ला मस्लि दुन्दिया होबायना दसे खोबना होबावनोसै आरो ना माबाया मस्लाया हाबाखै दसे खोबथ'ना होबावबाय दसे खोबथ'नायनि उनावहाय ओमफ्राय साखिनायनानै थांनोसै आरो ओमफ्राय जानोसै जानोसै नङा नायहरनांगोन ना नाया बोरो नाया सुखाबाय नै नायाबो बे नाखौ एवनांगौ नै एवनोसै जानोसै आरो ओमफ्राय आङो साखिनायनायनो नागिरबाय गोथाव जादोंना जायाखै फारसेथिं दा ना एवगासिनो एकदम दावराव जागासिनो ओमफ्राय नै साम'आ जानो नायनोसै आङो गोथाव जादोंना जायाखै ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंदों जायनि सिगाङावनो मोनसे खोथा बुंदों नङा माने बुंनो सानदों आरो माने आंनि बेखौनो नायनानै गोसोखांफिनदों आरो माने आंनि लिपस्टिक फोननायखौ गोबाङानो माने बुंहरदों आरो गोबाङानो नङा नै आंना गोबाङानो थांबाय थायो माने लोरै होनहरो आबो नों लिपस्टिक फोननायखौ एसे खमाय बिदि होनहरबाय थायो ओमफ्राय आं लिपस्टिक फोननानै बिराद मोजां मोनखायो ओमफ्राय निजेखौनो साजिनाय मोनो ओमफ्राय समायनाय मोनो आरो आं एसे लिपस्टिक थायाबाथाय माने किसुमाना हिनजाव मानसिनि मोखाङाव देलायबाथाय एसेबाबो लिपस्टिक थानांगौ आरो आंनि हिसाबाव ओमफ्राय बेनो आरोना साखिनायनोसै दायो बुंग्राफोरालाय बुंखासिगोन आं जेबो साना आंनि सायाव मावलांबाय थागोन ओमफ्राय आरो आंनि हासबेन्डआबो आंखौ एसे बिदि देलायनानै थाबा आरो लिपस्टिक फोननानै थानो होखायो बेनो आरोना माबा माबि गोसोखांफ्लाङो आं खदनो बुंना होफ्लाङो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा हा खिन्थु आं जेखौ बुंनो गोनां आंथ' बुंबाय आं लिपस्टिक फोनना बिराद मोजां मोनखायो आंनि माने फेभरेट पार्ट होननांगोन माने देलायनायनि बिथोराव आरो आइलिना साइलिना जिमानखिनि काजल दङ सिन्दुर फोथा जेखिनि फोननानै आं बेफोरखौ फोनजोबनायनि उनाव आं जुदि फोनाना गुस्थियाव आं माने देलायनायखौनो आद्रा दं बायदि मोनना लायो आरो नांगौबा आङो माबा माबि फोननांगौफोरखौ फोनलाया ओमफ्राय खिन्थु आंना देखायथारनांगोन आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो माने एसेबां फोनो मानो मा फोनो बिदि कुइसन खालामहरबाय थानाङा आरोना आंबो दुखु मोनना एसे माना दायो साखिनायनोसै गोथाव जादोंना नायदोंमोन नोङो मादैया नांखादो नामानो गोथाव जाखादों माथो आस्सा गोथावानो लाजायाखै खामलायबाय मानसिसो गोथाव संदोलै सानै संनाय जाबाय नालाय मादैयाबो आंबो संनाय जाबाय नालाय मादैयाबो नायफाना होबाय नालाय बेसेबां होनांगोन मस्ला मस्लिफोरखौ ओमफ्राय एकदम ग्रोब जखानि जाखाजोबदों आरो गोथाव जाथारबाय अबेबा बिदै दं र' मासे मानैया जानो लुबैना संनायालाय गोथाव संबावो आरो इमान जानो लुबैथारना संथाबथारनाय ओमफ्राय नोंथांमोनाबो साम' ओंख्रि सबाइ ओंख्रि संनाय लाबो होनगासिनोमोन ओंखायनो गोथाव जानोसै नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै बिदि सानबाय आरोना ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों साम' ओंख्रिखौथ' बयबो संनो रोंखागौ नङा होमबा ओंखायनो आङो बांद्राय माने फारसेनिफ्राय खिन्थिलायदिया आरो देखायदिया आरो बेखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा साम'खौथ' बयबो संनानै जानो रोंखागौ अब्लाबो माने आंखौ माने संनानै दिन्थिजानो लुगैनायखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव जा हायो बेखौनो दिन्थिबाय आरो संनानै ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय नोंथांमोना आरो खायसेफोरा आरो बिदिनो
सानग्रा दंना खेंख्रा खेंख्रि साननाय खेंख्रा खेंख्रि रायज्लायनाय मानसि दङना एसे माने ओंखायनो आङो बुंनानै होबाय आरो आङो माने जास्ट नोंथांमोन बुंनायखाय माने बिदि संनानै देखायबाय रेसिपिखौ शेयार खालामबाय आरो न'आवहा जाखादोंमोन नालाय जोंहाबो ओंखायनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों फारसेनिफ्राय आङो देखायलायदिया बेनोसै आरोना सबाय ओंख्रि जानोसै जोंहा नै गोथाव जादोंना जायाखै जादोंना गोबावजों जानाय नालाय एकदम पुरा सिरि सिरि जागासिनो गासैबो साम' ओंख्रि नालाय जेबो रायलायलायाखै एकदम गावबागाव जागासिनो आरो एकदम गोसो बायदि रावबो रावजोंबो जेबो रायलायखायाखै एकदम सिरि सिरि जागासिनो आरोना बिराद गोथाव जाखादोंमोन साम' ओंख्रियाबो ओमफ्राय दायो नोंथांमोना मोनजायाखै नालाय अबावहा बुजि मोननाय नंला आरोना ओमफ्राय जों जानाया मिथिगौ जा गोथाव जाखादोंमोन बिराद गोबावजों जाखादों जोंहा आरो गोथाव जाखायो साम'जों सबाय नङा होमबा नोंथांमोनाबो मिथिखागौ साम'जों सबायबाथ' गोथाव जाखायो ओमफ्राय नै दायो जोंनाथ' बिराद कभिड-19 नि थाखायनो बिराद कारहा जागासिनो दखान हाबि जाबिफोरखौ एकदम 2टा बाजायावनो बन्द खालामजोबनांगौ जायो आरो जोंनियाव खालामजोबनो होदों आरो एकदम कारहाखा ओमफ्राय दायो जागौमानियावनो जोङो 1टाबो जाबाय 1टा बाजिबाय नालाय ओमफ्राय एकदम आथुर आथुर जागासिनो आरो नै मादैयाबो मादैखौ दोनहैनांगोन नालाय आं दायो सालबारियावहा ओंखायनो नै आथुर आथुर जागासिनो ओमफ्राय जाखांबाथाय दोनहैनोसै आरोना आङो मादैखौ ओमफ्राय नै दायो आङो मादैखौ दोनना फैनोसै मादैयाबो बिराद आथुर जाखाबाय जोंनियावहा बिराद कारहा जागासिनो नालाय दायो 2टा बाजानिफ्रायनो बन्द ओंखायनो नै दायो आथुर आथुरनो दोनना फैनोसै पुरा मास्क गानबाय नै मादैयाबो आंबो गानबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जेराव थांबाबो मास्कखौ लाथारबानो जाबाय बावनो नाङा आरो सेनिटाइजार आरो गले गले आखाइ सुनाय बेफोरखौ माने बावगारनो नाङा आरो नोंथांमोनाबो जेसेबां हायो एसेबां सेफ था न'आवनो था मोजाङै थाबानो जाबाय बिराद माबा जाबोगासिनो नोंथांमोनाथ' मिथिखादोंआनो गासिबो बयबो मिथिखादोंआनो स' बेनो आरो आंनि बुंनाया ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय स' थेंक इउ स' माच नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय